Hi guys, good evening. नोंथांमोनखौ BM सेटअप चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय आरो थेंक इउ स' माच नोंथांमोना 5 खेब चेनेल लाइक होनायनि थाखाय आं दिनै नोंथांमोनजों सावरायनो लादों बेनो जाबाय हुसियार गासिबो रायजो राजाफोरखौ आं बुंनो सानो मानसिनि जिउ आरो मानसिनि साननाय हनाय मा समावहाय सोलायो बेखौ जों रावबो बुंनो हाया आरो बुजिस'नो हाया आरो बेफोरखौ नंखाय होननानै नोंथांमोना जुदि इगनर खालामोब्ला आंनि बुंनाय रावफोरखौ अब्ला नोंबो सासे जाफानो गोनां जागोन जाय रुमि बसुमतारिया जानो गोनां जादोंमोन। गोबां सुबुंफ्रा गावनि हौवानिफ्राय गोथार अननाय मोननो लुबैयो। गोबां सुबुंफ्रा गावनि हिन्जावनिफ्राय गोथार अननाय मोननो लुबैयो बा गावनि हौवानिफ्राय गोथार अननाय मोननो लुबैयो। मोनसे गेदेर जाथाय जाना थांबाय बेनो जाबाय उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गामिखौ होनदों सार बाहेरेवा। बे रुमि बसुमतारिनि आं मोनसे भिडिअ मोनसे आगारदोंमोन कल रेकर्डिं बेनि सायावहाय मोनसे भिडिअ आं आपल'ड खालामदोंमोन आरो बिनि गेजेरावहाय बियो गावनि गिबि हिन्जावखौ गारनानै माने गुबुन हिन्जाव लादों आरो बिनि सायावहाय सासे मानसिया इउटुबारा बेयावहाय भिडिअ बानायदोंमोन। दुखुनांथाव बाथ्राया बेखि बिथाङा सासे हिन्जाव गदाय लानायजों लोगोसे बिथाङा गावनि हिन्जाव गिबिनि न'खौ सावनो फैनाय बिराद दुखुनि बाथ्रा जादों आरो बिनि गेजेराव मानसिफ्रा गोबां इजियै थांगासिनो दं लाइफखौ संसारखौ बिराद इजियै थांदों मानसिफ्रा माने खुनु बेफोरबायदि सानाखै सिरियास टाइपनि रावबो साननो थाङाखै लाइफआ मा जादों लाइफआ मा थांगासिनो दङ मिथिबायना बेखौ रावबो सिरियासै थाङाखै मिथिबायना। आं बुंनो सानदों मा नोंथांमोना बिनि सायाव एसे नोजोर होनांगोन। दा आं खोनानो मोननाय मथे नैबे रुमि बसुमतारी आब'आ खोन्थाहरनाय मथे जाय हिन्जावखौ लादों बे मानसिया NDP आफादाव जइन जानायमोन बिथाङा बयकट खालामजाबाय बे हिन्जाव मानसिया। बिनि नामखौ आङो बुंलायला अब्लाबो आं बुंनोसै मिजिं होननानै बुंदो बिनि नामखौ आरो बेखौ सासे इउटुबारा भिडिअ बानायनानै आगारदोंमोन आंखौबो बिराद रिकुवेस्ट खालामहरदोंमोन बे भिडिअ बानायनो ओमफ्राय आं बुंबाय आङो बानायथ'नो हाया आंना माखासे प्रब्लेम जाथ'ना दङ आं जायनि जाहोनाव बानायथ'नो हायाखै स' बिथाङा गुबुन सासे मानसिनाव भिडिअखौ बानायनो हरबाय आरो बे बिथाङा बानायबाय आरो बिनि सायावहाय मैया हरनि मोनाबिलि समावहाय न'आव फैनानै बे रुमि बसुमतारीखौ गावनि हिन्जाव गिबिखौ फैनानै न' सावफैबाय मिथिबायना न' सावनानै ओमफ्राय होबथाबाय बिनि उनाव बुनो नागिरबाय आरो बिनि उनावहाय गावनि फिसाज्ला उन्दैसिन नायबुजित बसुमतारी बेखौ लानानै खारबाय आरो माने जों गारिफोरखौ बेलथायला होजोबनानै मोनसे खोथा बेनोखि मोनसे न'खर दानोब्ला हौवा आरो हिन्जावनि गोनांथि नोंथांमोना बेखौ बयबो मिथिखायो हौवा आरो हिन्जावनि बयबो बे मोनसे बाथ्राया थोंजोंखा जों हाबाखौ मानो जायो संसार जानो थाखाय आं बिदिब्लाथ' जोङो संसार जानायाव जोङो हाबा जायालासिनो जोङो नों आंबो जानानै संसार जानो हायोमोन जों मानो हिन्जावखौ हाबा खालामनो गोनांमोन जों मानो हौवाजों हाबा जानो गोनांमोन नो निड जुदि बेफोरबायदि जानोब्ला नङा होमबा स' जों बिनि सायावहाय गोबां नोजोर होनांगोन रायजोफोर जों गावनि गथ' गथायफोरखौ गोबां मानसिफ्रा खांनाय फेदेरनायफ्रावबो नोजोर होआ लोगोसे बेनि थाखायनो जोंनि न'खराव दावराव दावसिबो जायो मिथिबायना सोरबा आरो बिनि गेजेरावहाय मोनसे बाथ्राया बेनोखि आं बे बाथ्राखौ बुंजानोजों जोंनि हिन्जाव आरो हौवाफोरखौ सोरजोंबा एसे रायज्लायनाय टकिं खालामनाय बैफोराव एसे नोजोर होनाया गोबां गाहाम बाट अरायसम सन्देह होनायाबो बिराद गाज्रि आरोना अरायसम सन्देह होनायाबो नोंथाङा नोंनि हिन्जावनि लैखोन बा बिनि केरेक्टारा माबायदि सोलिदों नोंथाङा बोसोरबेसे संसार जादों बेजों नोंनि हिन्जावजों नों बेसेबांसो संसार जाखो बिनि सायाव जों मिथिखागोन बे हिन्जावनि केरेक्टारा बे समावहाय नैबे दिनावहाय दिनै मा जादों माबायदि केरेक्टार खालामनो हमदों आरो बै समावहाय मा थांदों बांसिन मानसिफ्रा बुंनो लायो आं बाहेरायाव थांबा खोनानो मोनो कि आर्मिफोरजों हिन्जावफोर जायफोर आर्मिफोरजों हिन्जावफोर हाबा जायो बिथांमोननि केरेक्टारा ओरैबायदि लुज जायो ओरैबायदि बायदिसिना बुङो दा जायफोर आर्मिफोर नङा पाब्लिक बिसोरना मानो जायो बे मोनसे गिदिर कुइसन आरोना बे मोनसे गिदिर कुइसन जोंनि जिउआवहाय जोंनो गोबां नांगौ जायो बे गोनांथिया जोबनो थाङा मिथिबायना दिनै आंनो मबाइल नांगौ जादोंबा गाबोन आं कम्पिउटार लेपटप नांगोन दिनै आं दिनै हाई सेकेन्डारि फरायदोंबा आं गाबोन डिग्रि फरायनांगोन आं दिनै माने डिग्रि कमप्लिट खालामखांदोंबा खिजान आं मास्टार डिग्रि फरायनो गोसो जागोन खिजान आं मास्टार डिग्रि फरायखांनायनि उनावहाय आं मा लानो गोसो जागोन कि आं PhD बो फरायनो गोसो जागोन नङा होमबा स' आं PhD फरायखांनायनि उनाव खिजान आं UPSC एग्जामबो होनो गोसो जागोन
नङा होमबा सासे सिभिल एडमिनिस्ट्रेसन माने जानो गोसो जागोन सासे सिभिल वार्कार जानो लुबैगोन नङा होमबा स' जोंनि लुबैनाय नैबे जोंनि गोसोनि सिङावहाय दा नोंथांमोना साननो हागौ बे बाथ्राखौ सिरियास साननाय नङा खायसे मानसिफ्रा बिराद सिरियास जोङो थानो नांगोन बिनि बेलायावहाय सिरियास जायैनि थाखायनो नैबे जाथाय जादों दा नैबे रुमि बसुमतारीखौ नोंथांमोना नुयोबा नाय बिनि महर मोखांखौ बेसेबां समायना आं बे बाथ्राखौ बुंनो सानो बै बे जाय हिन्जावा बे हौवाखौ फसायदोंमोन लादोंमोन गोसो थोदोंमोन बिथाङा एसेबाबो साननांगौमोन जे बिनि न'खराव हिन्जाव दङ गथ' गथाय सानै दङ बे रुमि बसुमतारीया सानै गथ' दङ बेनो जाबाय फार्स्ट देरसिननिया रनजित बसुमतारी नायबिजित बसुमतारीखौनो बियो लानो थांदोंमोन कल खालामबाय बे दावराव समावनो पुलिसनो ओमफ्राय आं नोंथांमोना खोनाखादों बे अडिअ'आवहाय कल खालामनायनि उनाव पुलिसा फैबाय पुलिसा फैनानै बिथाङा बे नाम्बारखौ लानानै बे मानसिनो कल खालामबाय गावनि नाम्बारजों ओमफ्राय बेखौ बुंहरबाय ओमफ्राय बिनि गेजेरावहाय बे माने नैबे हिन्जावसानि बिमा बिफानि न'आवहाय बे गथ'खौ गालांबाय दा बे गथ'खौ मोनफिनबाय रायजो राजाफोर बे गथ'खौ दायो मोनफिनबाय दा फिसाज्ला सानैबो दङ रनजित बसुमतारीबो आरो नायबिजित बसुमतारीबो सानैबो दङ दा दुखुआ आंना बेसो कि बिथाङा जे हिन्जाव गथाय लादों अब्ला हिन्जाव गथाय लादोंब्ला बिथाङा मा हिसाबै गावनि गिबि हिन्जावनि अननाय जेसेबांखिनि सिगाङाव होदोंमोन बे अननायखौ बोरैहाय माइनास खालामखो बोरैहाय रिडिउस खालामखो बिथाङाथ' सासे नुब नङा होमबा लाइफआव जे माबोरै जाथाय जादों माबोरै जाथाय जायाखै बिथाङा जे सासे नुब मानसि नङा इनएक्सपिरियेन्स मानसि नङा बिथाङा संसाराव संसाराव माबायदि जादों संसाराव माबायदि जायाखै बिथाङा जे मोनथिजोबखाथारो बे हिसाबै बिथाङा जोंनि बे लाइमोन बैसोआव जिखिनि जाथाय जादों बेखौ बुजायनोसो हानांगौ अब्ला बिथाङा बेफोरबायदि केरेक्टार खालामनानै जे आं बे बाथ्राखौ बुंनो सानदों नैबे सासे हिन्जाव मानसिखौ बिथाङा सासे आफादाव थालायनानै गावनि मान सन्मानखौ बिराद गाज्रियाव दोनबाय आरोना बिथाङा सासे मोनसे हाब्रुआव माने एब्रेनानै एखेबारे दोनबाय आरो एकदमबारे बिराद गाज्रि आरो मैला एकदम मिथिबायना नंगौ हिन्जाव माने हौवा थै जाखांनायनि उनावहाय सासे हिन्जावा गुबुन हिन्जाव लानायनि राइट्स दङ बाट बिथांनि महरखौ नायोब्ला सासे सिख्लासा महर आरो बिथांनि बैसोआ गोबां गोरलै बियो गुबुन हिन्जावबो मोनो गुबुन हौवाबो मोनो सोरबा सासे सेंग्राखौनो मोननो हागौ बियो जुदि गावनि केरेक्टारा मोजांब्ला बै हौवाखौ जुदि फथायना लानो हायोब्ला नंगौना नङा रायजो राजाफोर मोनगोन ना मोना अननाय दंब्ला खायसे हौवाफ्रा खायसे हाबा जाखानाय हिन्जावफोरखौबो लायो गोबां लादों खारदों सोरबा हिन्जाव थाखानायफोरखौबो लाना खारदों स' बेबायदिबा बेबो हायोमोन आरोना दा जों जुदि समाजखौ फोसाबनोब्ला जों बेफोरबायदिजों फोसाबनो यास मोजां मोननाया माब्लाबा बैसो नाया नंगौ बाट बे बाथ्राखौ लानानै जों इसेबां फायदा उथायनो नाङा जों इसेबां फायदा उथायनो नाङा आरोना आं जोंनि रायजो राजाफोरखौ आं बुंनो सानो गोसो गोरबोजों आं मोनसे साजेस्ट होनो सानो आं मोनसे बोसोन आङो इसिबां एक्सपिरियेन्स गैयाबाबो आं माने रायजो राजानि संसार जानायखौ नुनानै आंनि गोसो गोथारनिफ्राय आं बेखौनो मिथिनो सानो आरो आंनि जिउआव जिखिनि आङो फरायनानै मोनदों जिखिनि आङो गावनि सायावहाय बेफोरबायदि जाथाय जानांगौ बे गोरोन्थि बयनावबो बुजिनाय दङ बे मोजां जादोंना गाज्रि जादों जों बेखौ बुंनो हानाय जोंनाव राइट्स दं आरो बेयाव बुजिनो हानाय जोंनाव नैबे मेलेम दं बेखौ जोंनो इसोरानो जोंनो होखादों जोंनि बेखौ बयनोबो इसोरानो होदों बेखौ सासे क्लास 9-7नि मानसिफ्रानो सासे गेदेर कम्पिउटारनि सफ्टवेयर बानायनो हायोब्ला एन्ड्रइड एप्स बानायनो हायोब्ला अब्ला बेफोरबायदियानो जानो हायोबा जायफोर सानथावना अब्ला बेथ' संसार जानाय नङा होमबा संसार जानाय बैफोरथ' बिराद एमाजिं नङा होमबा इनक्रेडिबोल बेफोरबायदि सासे उन्दै गथ'आनो बेफोरबायदि खालामनो हानाय स' बिनिखायनो बैफोरखौबो गनायथि लानो नाजानांगोन आरो जोङो बेवहाय संसार जानायावहाय सोरनि जिउआ माबायदि थांदों बेखौ आङो आंनि जिउनि पार्टनार खालामोबा बिसोरनि न'खराव गोहोम खोख्लैगोन नामा बेखौबो जों साननांगोन होमबासो बे मोनसे मोजां मोननायनि लेभेलाव थांगोन आरोना रायजो राजाफोर आंनि बुंनायनि रावा बेसेबांसिम सैथो आं बेखौ बुंनो थांला आं बेखौ राइट्सबो कारेक्सनबो खालामनो थांला नोंथांमोना गावनो कारेक्ट खालामना लादो आंनि गोसोआव जिखिनि दङ आं बेखौ नोंथांनिसिम बुंनानै होगोन आरो आंनि गोसोआव बेबादि बाथ्राया सिखारबाय थायो अराय सम मानि थाखाय बेफोरबायदि जाथाय जायो जायनि जाहोनाव आं हाबा सिन्थाय जानो बिराद गिनाय फैयो मिथिबायना जायनि जाहोनाव आं हाबा सिन्थायबो खालामनो बिराद गिनाय फैयो येस ट्रु सैथो बाथ्रा मिथिबायना जों मानि थाखाय हाबा जाखांनायनि उनावहाय मानसिफ्रा मानो गुबुन नोजोरखौ एसेबाबो होयो होननानै बुङो दा आं गोबां हाबा जानाय हिन्जावफोरनिफ्रायबो सोंबाय आरो हौवाफोरनिफ्रायबो रायज्लायबाय हाबा जाखांनायनि उनाव हिन्जावानो जा हौवायानो जा एसेबाबो नैबे मेगना गुबुन सिख्लानि
नोजोराव गुबुन सिख्लानि महराव माने एसेबाबो आन्दायगोन आरो माने हायना नांगोन आरो लोगोसे गुबुन हिन्जावफ्राबो गुबुन हौवानि नोजोराव एसेबाबो हायना नांगोन आरो रायज्लायनाया। ओंखायनो आं रिकुवेस्ट खालामो उन्दै बैसोआव नोंथांमोना हाबा दाजा। नोंथांमोना हाबा जा, खमावबो सासे सिख्लाया जानांगोन 24-25 आरो सासे हौवासाया जानांगोन 30। बे समाव नोंथांमोना हाबा जा, बेनो बेस्ट अपसन नोंथांमोननि थाखाय। आरो दानि जुगावहाय सानै गथ' बेखौनो माने साफिसियेन्ट मोनसे फेमिलि संसार दानायावहाय। मानो होनोब्ला साथामनि बारा जुदि बांखाङोब्ला साख्रि मोननायनिबो सुबिदा होआखै बे सरकारा मोनसे एनाउन्स होदों। जुदि जों सानै गथ' खाङोब्ला बेबोनो बेस्ट। बेजोंनो जोङो हिन्जावसायानो जा हौवासायानो जा जुदि जों हिन्जावसाफोरखौ मोजां जुदि माने संसार जानाय नुयोब्ला अब्ला बेयावहाय जोङो जों गावनि साननाय हनायफोरखौ जोङो बेवहाय साननो हानांगोन आरोना। बेवहाय प्रान्जल नार्जारिया आंनो चेटिं हरदों। थेंक इउ स' माच प्रान्जल ब्रादार, थेंक इउ। बिनिखायनो आं नोंथांमोनखौ बुंनो सानो आरोना, जोंनि रायजो राजाफ्रा बयबो बुजिनांगोन आरो संसार जानायनि बेलायावहाय। दा मालायनि न'खरावहाय हाबनानै मालायनि संसारखौ जों दंस' खालामनाय, जों साननांगोन माया राइट्स आरो माया रं, माबायदि संसारा जोंनि थाखाय साफिसियेन्ट, माबायदि संसार जोंनि थाखाय साबसिन जागोन। जोङो संसारखौ ओरैबायदि खालामनांगोन कि गुबुननिबो लस जाया आरो आंनिबो लस जाया। मिथिबायना? गुबुननिबो लस जाया आरो आंनिबो लस जाया। बेबायदि जों संसारखौ जानो नाजानांगोन आरोना रायजो राजाफोर। दुखुआव गोबां नाङो जोंनि रायजो राजाफोरनि बेफोरबायदि हालोदखौ नुयोब्ला, खोनायोब्ला गाबना ओंखारलायो दुखुआ। बिनि थाखायनो आं बिराद गियो आरोना संसारफोरखौ। सोरखौ फोथायनो जोङो? सोरनि गोसोआव जे नोंनि थाखाय गोबां रेसपेक्ट फैगोन, जों बेखौ साननो गोनां जागोन आरो। बाट जों बे हिन्जावखौ हाबा खालामगोन आङो। बे हिन्जावा जुदि गेजेर खन्द'आवनो आं गुबुनफोरनि सिगाङाव आं ओरैबायदि माखासे बाथ्रा बुङो गुबुन मानसिफोरनि सिगाङाव, जुदि आंनि हिन्जावा बेफोरबायदि जायोबा फिउचाराव, अब्ला आं मा बुंगोन? बे मोनसे गिनाय फैयो, बे मोनसे गिनाय। फोथायलायनाया बयबो थालायनांगोन। बिनि थाखायनो आं बुङो बयखौबो सोलोंथाइया गोबां गोनांथिथार। बयनिबो सोलोंथाइया गोनांथिथार आरो नोंथांमोना बेखौ बुजिनांगोन। सोलोंथाइया गोनांथि, मानो थाखाय गोनांथि? बिनि थाखायनो गोनांथि। बिनि थाखायनो गोनांथि। जों आद्रा फरायसिगोन आरो बिनि गेजेराव जोङो हिन्जाव माहारियानो जा सासे समायना नुसिगोन, बेखौ मोननाय नंला आं बेखौ मोननाय नंला, बेखौ आं थाबैनो हाबा खालामनांगोन दै, आं जानाय नङा। आं बेखौ थाबैनो हाबा खालामनांगोन, नङाबा गुबुनजों एवरायलांगोन। बे हिन्जावसाया बेसेरा मेट्रिक पासबो जानो मोना, बेखौनो हाबा खालामसिगोन। उनाव थाङै थुङै बे गथ'आ, बे हिन्जावसाया बुजिसिगोन, अ माय गड, बे हौवाया आंनि थाखाय साबसिन नङा, बे आं बेजों मिलाया, आं बेखौ मानो हाबा लाखो? बेबायदि मोनसे कुइसन ओंखारसिगोन आरो गुबुनजों जाय गोथार बायदि बिराद अनलायनाय रायज्लायसिगोन, बेजों थुं थांसिगोन। बेखौ बुजिस्लाबहोनोनो होदियाब्ला। स' बिनिखायनो आङो जायफोर मानसिफ्रा, सेंग्रा सिख्लायानो जा, बिथांमोनहा जायफोर इडुकेटेड पार्सन, फरायनाय लिरनायाव गोरों आरो बिथाङा बुजियो संसार जानायाव मा मा गोनांथि, माया जोंनि थाखाय बिराद इम्परटेन्ट, जायफोर मानसिफ्रा, आं बेखौ नोंथांमोनखौ बुंनो सानो, जायजों हाबा नागिरदोंना बेखौ एसे सिक्सा। नों जुदि बेखौ फसन जादोंब्ला, बेजों रायज्लायदोंब्ला, बे नोंखौ जुदि फसन जादोंब्ला, अब्ला बेखौ नोंथाङा बुजाय। फरायनांगौ, फरायनाया बिराद गोनांथि जोंनि न'खर दानायनि थाखाय। डिग्रिसिम फराय, हाई सेकेन्डारि मोजां फराय, डिग्रिखौ फराय, PhD लानो नाजा, जाहाथे जोंनि फेमिलि दानायाव, संसार दानायावहाय जेबो बुजिलायनायावहाय मिसआन्डारस्टेन्ड जाया। जाहाथे आंनि बुंनाय रावखौ नोंथाङा बुजिथों आरो नोंनि बुंनाय रावखौ आं बुजिथों। बे सैथो नंगौना नङा नोंथांमोन? आं गासिबो रायजो राजा आरो आंनि बिदा फंबाय, आदामोन आरो बिनि गेजेराव आदै मादैमोन, आं बिथांमोनखौ सोङो, बे सैथो नंगौना नङा? बे बेस्ट, बेनो हाबा जानायाबो इसेबां गोरलै नङा, जों बयबो बेखौ मिथिगौ। आरो बेखौ मिथिनायजों लोगोसे बेबो मोनसे स्टेप होनांसिगोन। बे स्टेपआनो जाहैबाय, जों जाय हिन्जावखौ गोसोथोदों, जाय सिख्लाखौ मोजां मोनदों, बेखौ जों एजुकेटेड खालामनो नाजा। आरो
जाय सिख्लानि न'खराव रां रुफा गैया बे फरायनायाव गोबां प्रब्लेम जादोंब्ला नोंहा जुदि रां दंब्ला येस बेखौ फोरों नों रां होनो हायोब्ला बेखौ फोरोंनानै बेखौ फरायहोनानै बेखौ सोलोंथाइ होहोनानै बेजों हाबा जा येस अफकर्स आं बुंनो हागोन नोंथांमोना रिं मेरेज खालामनो हागोन आरो नोंथांमोना कर्ट मेरेज खालामनानै दोननो हागोन नोंथांमोना जुदि गियोब्ला फिउचाराव जे बे हिन्जावा गुबुनजों थांगोन बेफोरबायदि जुदि गियोब्ला आरोना नोंथांमोना कर्ट मेरेज खालामनो हागोन आरोना आरो बेनि गेजेराव फरायबाय था थेंक इउ सो माच उदालगुरि लेजेन्ड येस बस लाभ फ्रम उदालगुरि थेंक इउ सो माच नोंथांमोना बेसेबांसिखिनि बुजिदों आं बेखौ मिथिला बाट थेंक इउ सो माच आङो प्रान्जल नार्जारि ब्र नोंथाङा थेंक इउ सो माच 20 रुपिस चेरिटि होनायनि थाखाय सरि चेरिटि लायनो माने चाटिं होनायनि थाखाय सुपार चाट होनायनि थाखाय चाटिंआव आरो नोंथांनि बे 20 रुपिसनि थाखाय गोबां गोसो गोरबोजों धन्यबाद जासिबाय प्रान्जल नार्जारिनिसिम थेंक इउ सो माच नोंथांमोना बेफोरबायदिनो आंनि भिडिअ बानायनायखौ नोंथांमोना गोबां खम नुदों आं बेखौ मिथिगौ आरो नोंथांमोनखौ आं आसा खालामो जे नोंथांमोना फिउचाराव आंजों सापर्ट होबाय थागोन आरो लोगोसे आङो थाबैनो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे स्टुडिअ मोजांनो फेसिलिटिस लाबोनानै आं नोंथांमोननिसिम फैगोन आरो आं मोनसे वेबसाइट बानायबाय आरो बे वेबसाइटखौ आं थाबैनो नोंथांमोनसिम लन्च खालामगोन नोंथांमोना बे वेबसाइटनि दारैबो माखासे फरायनाय लिरनायनि सोमोन्दै जों एसे बेवहाय आपल'ड खालामगोन आरो आपडेट खालामगोन लोगोसे आरो नोंथांमोनखौ आं बेखौबो बुंनो सानो बेवहाय गोबांखिनि इंलिसजों लोगोसे बर' रावजों आं बेवहाय आपडेट खालामगोन येस बयहाबो मोनफा मोनफा खामानियाव बिजि थानांगोन गासैबो खामानिखौ सासे मानसिया मावनो हाया नंगौ आरो नोंथांमोननि गोसोखौ आं दुखु होदोंब्ला आं निमाहा बिनाय थायो नोंथांमोननिसिम गोसो गोरबोजों आरो येस बयहाबो मोन्थाय दं गावनि लाइफआव साक्सेस जानो थाखाय जायखौ आङो गावनि लाइफआव साक्सेस जानो नाजागासिनो दङ वेब पर्टेल निउस पर्टेलखौ आं खामानि मावगोन बेवहाय एबार निउस पर्टेलावहाय आं बिनि सायावनो गोबां खामानि मावगासिनो दङ वेबसाइटनि सायावहाय जायनि जाहोनाव आं माखासे निउसफोरखौ कालेक्ट खालामनानै नोंथांमोननि सायाव आपडेट होनो हायाखै बिनि थाखाय आं दुखुनांथाव आरो लोगोसे आं बेखौ बुंनो सानो माखासे सुबुंफ्रा येस दुखु मोननायबो दङ आरो मोजां मोननायबो दङ बेथ' थाखायोआनो रावनिबो लाइफआव सासे मानसिनि जिउआवहाय सोरबा सासे मानसिखौ बयबो गासिबो मोजां मोनजोबो बे नङा बाथ्राया दा प्रमद बर' सारखौ गोबां मानसिफ्रा मोजां मोनोमोन सिगाङावहाय दा नायदो डिसलाइक खालामग्राबो ओंखारबाय आरो मोजां ओंखारबो दङ हाग्रामा महिलारि सारखौबो गोबां मानसिफ्रा मोजां मोनो खायसे गाज्रि मोनो अब्लाबो बिथाङा सिफ जाबाय खेबथाम गोजों नङा होमबा बिटिसिनि सिफ अब्ला नायदो स' बे बेलायावहाय जों बेखौ बुजिनांगोन आरोना स' नोंथांमोना मोनसेल' चेनेल बा गुबुन मोनसेल' जेरै हमना ला बड'लेण्ड रादाबानो जा बड'लेण्ड इंखंआनो जा बा जोंहा प्रान्जल नार्जारिया भिडिअ माखासे बानाय गोबांनो स' बिनि गेजेराव नोंथांमोना दासानजे बैसासेयाल' ओरैबायदि मोजां ओरैबायदि स' बेफोरबायदि साननानै नोंथांमोना नायालासिनो थानाङा बयखौबो सापर्ट खालाम नोंथांमोननि इम्परटेन्ट माखासे स' जायखौ जेसेबांखिनि सापर्ट होनो हायो मोनसे चेनेला गासिबो खौरां बाथ्राखौ होजोबनो हाया आपडेट होजोबनो हाया गासिबो मोनफा मोनफा बेलेग बेलेग आलादा जायो मिथिबायना स' गासिखौबो सापर्ट होनांगोन आरो मोनसे बाथ्रा बर'नि गेजेरावहाय 101टा इसेबां निउसनि गोनांथि गैया मोनब्रै मोनबायानो गोबां जथेस्थ' साफिसियेन्ट मानो होनबा जोंनि बर' हारिनि गेजेराव 15 लाखल' दङ आरो बे 15 लाखनि गेजेराव खमावबो दासिमबो आं नुनो मोन्दों हाइस्ट भिउ जानायफ्राव निउसनि नायग्राफोरखौ आं बेखौ 4 लाख 5 लाखसो नुदों मानो होनबा जोंनि निउसफोरनि गेजेराव दासिबांहाय हाइस्ट भिउ जानाय निउसफोरनि गेजेरावहाय बुंनो थांबा हाइस्ट भिउ जानाय जोंनि बिएम सोदोब चेनेल 4 लाख बेसेबांबा थावजेन्ड जाना दङ आरो बेनो हाइस्ट दासिबांहालागै बे भिडिअआनो बेनो हाइस्ट आरो गुबुन चेनेलाव बेबायदि भिउ गैथ'वा आरोना स' बेखौ नायोब्ला जों निउसफोरखौ नायोब्ला बे निउसनिखौ नायोब्ला होमबा जोंनि बर' हारिनि गेजेराव खमावबो 5 लाखसोनिल' बारा माखासे निउसफोर नायग्रा गोबां नुनो मोन्दों आरोना बेवहाय दा गुबुन बड'लेण्ड रादाबफोरनियानो होन बा बड'लेण्ड इंखंनियानो होन नङा होमबा गुबुन माखासे चेनेल बड'लेण्ड खौरांनियानो होन नङा होमबा स' बेफोरबायदि निउस माखासे पर्टेलफोरनिया जेसेबांखिनि भिउ बेफोरनि बेलायावहाय जुदि सुनायोबाथाय आरोना दा हाइस्ट बिएम सोदोब चेनेलनि मोनसे भिडिअ दङ बेनो हाइस्ट टपाव जाना दं आरोना भिउस जानाया ओमफ्राय बेखौ नायोब्ला आं माने बिसोरजों कम्पिटिसननि बाथ्रा बुङाखै दे आं माने जास्ट भिउ मानसिफोरा जे निउसखौ बेसेबांसो नायो आं बे बाथ्राखौसो बुंदों आरोना स' बेवहाय जुदि खमावबो एभारेज 90,000 बा 80,000आ एभारेज दैलि नायो आरोना दैलि एभारेज 90,000 80,000आ दैलि एभारेज नायो आरोना
ओमफ्राय बिनि गेजेरावहाय जों जुदि बर'जों बर' गावजों सापर्ट खालामलायोब्ला डेफिनेटलि आं जोंनि बर' हारिनि गेजेराव माखासे टेलिभिजनानो जा टेलिभिजन मोनसे गायसननो बाथ्रा टेलिभिजन माने सेटेलाइट टेलिभिजननि बाथ्रा बुङोब्ला नैबे मोनसे बाथ्रा पलिटिक्सनि सापर्ट गैयाबा सेटेलाइट टेलिभिजन माब्लाबो जाया स' बेनिखायनो जों जि इउटुबाव जिखिनि भिडिअ होयो बेखौ नोंथांमोना सापर्ट होबाय था नोंथांमोनाबो मोजां खबर मोनबाय थागोन मोजां खौरां नोंथांमोननो होनो हानाय बायदि नोंथांमोना बिसोरखौ सुबुंफोरखौ सापर्ट खालामबाय था नोंथांमोना जुदि सापर्ट खालामाब्ला बिथांमोना भिडिअ बोरै होगोन नङा होमबा जुदि बिसोरनावबो एसे इनकाम जानांगोन आं नोंथांमोना मोनसे क्लियार खोथा होनि आं नोंथांमोनो सानसेयाव जुदि 20,000 भिउ जायोना अब्लासो 200 थाखा रां आं बेखौ बुंनो 150 थाखा रां 200 थाखा 20,000 जुदि भिउ जायोब्ला बिनि गेजेराव 150 थाखा रां नङाबा 200 थाखा रां बा 100 थाखा रां 100 थाखानि गाहायाव थाङा दै 100 थाखानि गोजौआव थागोन 200 बिनिबो आप थाङा मिथिबायना आं बेखौ डाइरेक्ट नोंथांमोननि रोखा इसेबां इनकामबो गैया मिथिबायना इसेबां इनकामबो गैया स' ओंखायनो नोंथांमोना बर'नि जेसेबांखिनि निउस चेनेल दङ बिथांमोनखौ नोंथांमोना सापर्ट खालाम जोंनि बिएम सोदोबखौ चेनेलखौनो होन बा सोरबा बड'लेण्ड इंखं बा प्रान्जलानो होन बा सोरबा बड'लेण्ड इंखंआनो होन बड'लेण्ड रादाबानो होन बैसोर जेसेबांखिनि दङ बिसोरखौ सापर्ट खालाम नोंथांमोना गासिखौबो नाय गासिनिखौबो मिथिबायना गासिनिखौबो नाय आंबो बुङो जोंनिखौबो नाय गुबुननिखौबो नाय सापर्ट खालाम अब्लासो नोंथांमोना जेरै खौरां दा जेसेबांखिनि मोनदोंना बे मोनगोन बाट बे बावैसोल' मिथिबायना जुदि नोंथांमोना बिसोरनि चेनेलखौ सापर्ट खालामाब्ला येस डेफिनेटलि बिसोर लुज जागोन मानो होनब्ला दा जेसेबांखिनि चेनेल बानायदों बिसोरो सेंग्रा गोजा दा लाइभ संसार बानायनाय नङा हाबा जानायनि सम जाथ'वाखै नालाय माने सम जादोंब्लाबो हाबा जाथ'वाखै नालाय फेमिलि गैथ'वा नालाय स' बेयाव फेमिलियाव रां रुफा होनायनि एसेबां माबा जाथ'वाखै स्ट्रं माबा जाथ'वाखै जे आंनि हिन्जावखौ फिथारनांगौ आं हिन्जावखौ फिनोबा आंनाव रां रुफा नांगोन स' दायो गावनि जानाय लोंनायनि थाखाय जि एसे बेखौल' नांगौ आरोना जेब्ला गावनि फेमिलि दानायनि थाखाय रां नांगोन ना अब्ला नैबे इउटुब चेनेला ना जेबो बेखौ सापर्ट खालामनो हानाय नङा जिउआवहाय बे एक्सट्रा खामानि नागिरनांगोन अब्ला बिथाङा बे इउटुब चेनेलखौ बन्द' खालामनो गोनां जागोन आरोना नंगौ सैथो बे बाथ्राया सैथो स' बिनि थाखायनो आङो मोनसेल' नङा गोबां खामानि मावलांनो नाजागासिनो दङ जे इउटुब चेनेलनिल' नङा गुबुनबो ओंखायनो आङो नोंथांमोननियावहाय बे भिडिअखौ आं आपडेट सानफ्रामबो दैलि होबाय थानो हायाखै आं माखासे गोबां सोलोंदों मिथिबायना नोंथांमोना नोंथांमोना न'निफ्रायबो गोबां सोलोंथाइ लानो हायो बाट बेखौ नोंथांमोना बायनांगोन आरोना माखासे टिउटरियेल मोनो बे टिउटरियेलखौ नोंथांमोना सोलोंनो हायो न'निफ्रायनो बाट नोंथांमोना बेखौ बायनांगोन माखासे भिडिअ थायो बैफोर भिडिअफोरखौ नोंथांमोना बायनांगोन 1200 गाहाम 20,000 गाहामनिबो थायो नोंथाङा मा प्रफेसनेल जानो लुबैदों मानि सायाव नोंथाङा सोलोंनो लुबैदों नोंथाङा भिडिअ एडिटिंनि सायाव सोलोंनो लुबैदों प्रफेसनेल भिडिअ एडिटिंनि सायावहाय आफ्टार इफेक्टनि सायावहाय एनिमेशननि सायावहाय नोंथाङा मानि सायावहाय नोंथाङा एन्ड्रइड एप्लिकेसन माने कडार जानो लुबैदों नामा प्रग्रामार जानो लुबैदों नामा स' गासिबखौबो नोंथाङा इउटुबनि बा वेबसाइटनिफ्राय मोनगोन नोंथांमोना बे वेबसाइटआव नोंथाङा थांनानै मोनसे क्लिक खालामनानै नोंथाङा बायनांगोन नोंथांनिफ्राय रां थांगोन आरो बेल' जायखौ आं खालामदों आंबो बायदों आंबो सोलोंदों आं गोजान जायगासिमथ' थांनो हालाना दा बेंगलरानो जा दा मुम्बाइआनो जा बेयाव थांनानैथ' आं सोलोंहैनो हालाना नङा होमबा स' आं न'निफ्रायनो सोलोंदों बेफोर गासिबो नलेज जेसेबांखिनि हानाय बेफोर आं न'निफ्रायनो आं एसे एनै गावनि रां खरसा खालामनानै सोलोंनाय बेफोर ओरैनो इजि नङा मिथिबायना बेफोर ओरैनो इजि नङा आरोना लोगोफोर थेंक इउ स' माच गाइस नोंथांमोनहाबो बेफोरबायदिनो जिउआव आवगायलांबाय था आरो नोंगौ अजा बुरजा जायोब्ला माने प्रब्लेम सोलियो आरो बिदिनो जोंनि बर' हारिनि गेजेराव जेसेबांखिनि थोजासे निउस चेनेल नांगौ बिनिबो गोबां बारा जाबाय बाट बेवहाय जेखिनि निउस चेनेल दङ बे गुगालांगोन लासैनो बुजिलांगोन मानो होनोब्ला बेवहायथ' आरो पलिटिकेलनि बुंनो थाङोब्ला बेयावथ' मोननैल'सो निउस चेनेल थागोन मोनसे बिपिएफनि थागोन मोनसे इउपिपिनि थागोन पलिटिकेलनि निउस चेनेल होनना बुङोब्ला मानो होनोब्ला बे मोनसे निउस चेनेल सालायनोब्ला मोनसे निउस चेनेल सोरजिनोब्ला पलिटिकेल सापर्ट बा पलिटिकेल पार्टिनि सापर्ट नङाबा सोलिनो हानाय नंथारा रायजोफोर पलिटिकेलनि सापर्ट गोबां गोनांथिथार दा बेवहायनो दा मानसिफ्रा खुगा सिगासिनो दङ येस नंगौ जे बे देरहायोब्लाथाय जोंनि चेनेला टेलिभिजन जागोन बे देरहायोब्लाथाय जोंनि चेनेला ओरै टेलिभिजन जागोन स' बिराद बाथ्रा बेखौ मिन्थिनो मोन्दों आरोना रायजो राजाफोर गोबां जोङो लाइभ स्ट्रिमिंआव थाबाय नोंथांमोना आंखौ मदद होनायनि थाखाय थेंक इउ स' माच आरो नोंथांमोना अननानै जुदि मदद खालामनो गोसो दङब्ला नोंथांमोना आंखौ सुपार चाटबो होनो हायो बैयाव डलार बायदि नुगोन आं नोंथांमोननो खोन्थानि बै डलारावहाय
नोंथांमोना क्लिक खालामनानै बेवहाय रांनि माखासे अपसन फैयो नोंथांमोना 20 थाखानो जा 10 थाखानो जा बा 100 जा 50 थाखानो जा 150 जा नोंथांमोना जुदि आंखौ सापर्ट खालामनो गोसो दंब्ला नोंथांमोना बेयावबो माने डनेसन सिस्टेम हरनो हागोन सुपार चाटआव जेरै दानि प्रान्जल नार्जारि बिथाङा आंनो अननानै 20 थाखा रां हरदों थिग बिदिनो नोंथांमोनाबो हरनो हागोन जाहाथे आंनि माखासे स्टुडिअ बानायनायाव आंनि खामानि मावनायावहाय बैफोर मोनसे इउसफुल जाथों आं बे मोनसे बाथ्राखौनो बुंनानै नोंथांमोननिसिम रिकुवेस्ट खालामनानै दिनैनि बे भिडिअखौ आङो नोंथांमोननिसिम दोनथ'नो सानबाय अके जास्ट 1 मिनिट आं नोंथांमोननिसिम बेखौनो बुंनो सानो नोंथांमोनहा माबा मोनसेफोर मोन्थिनो लुबैदों नामा आंनिफ्राय स' नोंथांमोना होनो हागोन गोबां मानसिफ्राथ' सान्ति बर'आ बुंदों मानि कर्स बायदि आदा स' आं बुंखाबाय जे नोङो मा कर्स लानो लुबैदों नों मा सोलोंनो लुबैदों बिनि सायावहाय आरोना नोङो बेयावहाय नोंहा माबा मोनसे कम्पिउटार प्रग्रामार जानो लुबैदों नोंहा जाभाया मोनसे कम्पिउटार लेंगुवेज नों जाभा प्रग्रामार जानो लुबैदों नामा ना PHP प्रग्रामार जानो लुबैदों नामा वेबसाइट डिजाइनार जानो लुबैदों नामा भिडिअ एडिटर जानो लुबैदों नामा सासे ग्राफिक्स डिजाइनार जानो लुबैदों नामा सासे जेरै हमना ला एन्ड्रइड डेभेलपार जानो लुबैदों नामा स' गोबां बेफोरबायदि दं आरो सासे एन्ड्रइड डेभेलपार जानोब्ला माबायदि जों सोलोंनांगोन मा सोलोंथाइ लानांगोन अके आदा आं हाइ स्कुल एग्जामा जागोन ना जायाला एक्सुवेलि हाइ स्कुल एग्जामा अके हाइ स्कुल लिभिं सार्टिफिकेट ना HSLC ना HSLC स' बे एग्जामा जागोन बेखौ जागोन बायदि होनगासिनो दङ एरियार एग्जामखौ बाट मालासिम जागोन बिथांमोना बेखौ चेन्ज खालामो बेखौ फिक्स बुंथ'वाखै मिथिबायना सेप्तेम्बरनिफ्राय क्लास जागोन होननानै बुंदों क्लास लाफिनगोन दाथ' इडुकेसन बा जाय फरायनाय सोलोंथाइ बिनि जाय नियम निथि बे पलिसिया सोलायबाय रायजो राजाफोर दायो 5+3+3+4 जाबाय 5आ अंगनाबादियावनो थानांगोन बालबाथिका होनना बुंदों आरो 3खौ जोङो प्रिपेरेटरि होनना बुंदों आरो 3खौ मिडिल होनना बुंबाय 3 बोसोरखौ आरो लास्टआव 4 बोसोरखौ बुंदों सेकेन्डारि हाइ स्कुल गैला सिगाङाव हाइ स्कुल दंमोन बाट हाइ स्कुलखौ हाइ सेकेन्डारियाव सरजाबनानै सेकेन्डारि बानायबाय आं बिनि सोमोन्दै मोनसे भिडिअ बानायखादों आदा आं दासो थेंक इउ स' माच अके बयनिसिमबो खुलुमनाय थाबाय नोंथांमोना सापर्ट खालामगोन आरो आङो आंनि बे बड'लेण्ड मिशन सोदोब चेनेलखौ आं आपग्रेड खालामलांगासिनो दङ बेयाव मोनसे स्टुडिअ आं मोनसे रुम बाहायदों बाट बेवहाय रुमावबो माखासे गोबां प्रब्लेम सोरजिदों जायनि जाहोनाव बेयाव साननो गोनां मोनसे प्रजेक्ट लायोबा मोनसे चेनेल खुलियोब्ला बेवहाय गोबां गोनांथि जे माखासे साननाय बिथिङा मिथिबायना जे नोंनि जाय माने इनभेस्ट खालामनाय जाय एक्सपेन्स खालामनाय बे राङा फैफिनगोन ना फैफिना मिथिबायना बे ओंखारफिना बे रिकभार जाफिना बेखौबो जों साननो गोनां जागोन आरोना स' जायनि जाहोनाव आं माखासे इनभेस्ट खालामनो सानदों ब्र' सासे इउटुबार जानोब्ला बेसे रां खरसा जागोन बायदि सासे इउटुबार जानो थाखाय रां खरसाया बेल' कि नोंथांनाव मोनसे मबाइल थानांगोन एन्ड्रइड मबाइल्स आरो नोंथांनाव बे एन्ड्रइड मबाइल्सआ खमावबो नोंथाङा 20,000सोनि मबाइल लायोब्लाबो मोजां बा DSLRनि गोनांथि गैला 20,000सो मबाइल लायोब्ला आरो बिनि गेजेराव भिडिअ एडिट खालामनायनि माखासे प्रफेसनेल एप्स दङ बेफोरखौ नोंथाङा रां होनानै बायनो हायोबा बायनो हायो जुदि बायनो हायाबा माखासे सिम्पोल एप्स दङ आरो नोंथाङा बे सिम्पोल एप्सखौ जुदि इउज खालामोब्ला अब्ला नोंथांनि भइस कुवालिटिया गोबां मोजां जानांगोन आरो कुवालिटिया गोबां मोजां जानांगोन राव रायज्लायनाया गोबां मोजां जानांगोन जाहाथे नोंथांनि राव रायज्लायनायफोरखौ इमप्रेसिभ मोनथों एट्रेक्टिभ बेबो जानांगोन आरोना थेंक इउ फ्रम गलफ्रा आई लाभ थेंक इउ स' माच आरबि प्रटेक्सन बिबेक स्वर्गियारि बेनो स' नोंथाङा सासे इउटुबार जानोब्ला बे आरोना इउटुबाव रां खामायनोब्ला भिउनि गोबां गोनांथि नोंथांमोना गोबां ओरैनो ब्लगिं भिडिअफोरखौल' मोजां मोनो निउस चेनेलफोरखौ नोंथांमोना नांगौ बर' निउस चेनेल नाङा होनना बुङो नोंथांमोना निउस चेनेलखौनो नाया सोरबा ब्लगिं खालामनाय येस नायनांगौ बाट बेवहाय मोनसे दुरबल जायो आरोना मोनसे दुखु मोनो जायफोर मानसिफ्रा इसेबां रां रुफा गैया बिथांमोना मोनसे नोंथांमोननि निउस होनो सानो बिथांमोननि निउसफोरखौ नायाब्ला बे दुरबल मोनो आरो जुदि बिथांमोना ड्रप जायोब्ला नोंथांमोना बबेनिफ्राय निउस मोनगोन बेबो मोनसे साननो गोनां बाथ्रा आरोना स' नोंथांमोना बेनो नोंथांमोना बुजिनो गोरों नोंथांमोना जायखौ सापर्ट होयो नोंथांमोनाथ' भिउ सोरनो होयो सोरनो होआ बे नोंथांमोननि सायावहाय आरो गोबां राहा दङ
आंहाबो डिग्री हल्डार हिसाबै आंबो गुबुन साख्रि लानानै थानो हायो नङा होमबा आंबो गुबुन साख्रि मावनो हायो नङा होमबा एप्लाइ खालामनानै नङा होमबा कि जानो आंबो सासे कम्पिउटार साइन्सनि स्टुडेन्ट स' आं माबा मोनसेथ' जब मोनखागोनानो आं जुदि मुम्बाइआवनो थां बा बेंगलरावनो थां बा पान्जाबाव जेरै आं जब मावदोंमोन नङा होमबा बेफोरबायदिथ' आं जब मोनखागोनानो बाट आं मोनसे थांखि लानानै जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे नोजोर होगासिनो दं आं मोनसे एनजिअबो लादों एनजिअनिबो खामानि लादों एनजिअजों लोगोसे माखासे खामानि मावनो लागासिनो दङ बेवहाय जोंनि लिडारफ्रा जोंखौ जोंनि मावनाय खस्थ'फोरखौ नुनांगोन आरो बेवहाय एसे स्पन्सर होयोब्ला बिथांमोना बिराद माने मोजां खामानि मावनाय जागोन आरोना बिथांमोना स्पन्सर होयोब्ला बेखौ जों सानो आरोना नोंगौ बाथ्राया गोबां ओंखारबाय स' गोबां ओंखारनायनि गेजेराव बिथांमोना सायख'नांगोन आरोना जे बेसेबां समसिम नोंथांमोना बैसोर मानसिफ्रा जोरनो हागोन बबेबायदि चेनेला बेसेबांसिम जोरगोन बायदि मा थांखि लादों बैसोरनि प्रजेक्टआ मा बिसोरनि स्ट्राक्चारा माबायदि बिनि बेकग्राउन्डआव जिखिनि प्रजेक्ट दं जिखिनि बिसोरनि एम दङ थांखि दङ बिसोरनि थांखिया बेसेबांसिम बिसोरनि रोंगौथिया बेसेबांसिम बिसोरनि खामानि मावनाया माबायदि बेखौ नायनानै बिथांमोना मदद होयोब्ला आं एसे गोजोननाय मोनो आरोना बेखौनो बुंनानै गासैनिसिम आं थेंक इउ जासिनाय जाबाय खुलुमबाय थेंक इउ सो माच गाइस नोंथांमोननि मददआ अरायसम थाबाय थाथों थेंक इउ